आं दिनै नोंथांनो मोनसे गोदान कन्टेन्ट लानानै फैदों। बे कन्टेन्टआव आं स्पेसियेलि मानसिनि देहा सोलेरनि माखासे अंगफोरखौ लानानै दोरोङारि भाबै मानसिनि आखल आखुखौ माबोरै सिनायनो हायो बेफोरनि सायाव दिनैनि कन्टेन्टआव आं सावरायनो नाजानाय जागोन। मानोना दोरोङारि भाबै माखासे नुथायफोरखौ लानानै आरो मानसिनि देहा सोलेरनि गासै अंगफोरनि दाथायखौ लानानै दोरोङारि भाबै गोबां बिथिङाव मानसिनि आखल आखु साननाय हनाय आरो बे मानसिया माबायदि बेनि सायाव फरायथौनाया सोलिबोबाय थादों आरो बेफोर खोथाया जोंनि समाजाव जुगे जुगे बे बयजोंबो गनायजाबोबाय थादों। दा आङो मानसिनि सोलेरारि दाथाय आरो अंगफोरखौ लानानै माबोरै समाजाव मानसिनि आखल आखुखौ सिनायनो हायो बिनि सायाव बेस खालामनानै दिनैनि कन्टेन्टखौ आं सावरायनो नाजानाय जादों। मिजिंथियो नोंथांमोना बे कन्टेन्टनि जोहै मानसिखौ माबोरै सिनायनो हायो बिनि सायाव आं सिरियालि कन्टेन्ट लाबोबाय थागोन आरो नोंथांमोना नायलांबाय थायोबा मानसिनि गासै अंगफोरखौ लानानै सोरबादि मानसिया माबादि आखुनि आरो बिनि साननाय हनाय मावनाय दांनायफ्रा माबादि बेनि सायाव नोंथांमोना फरायथौनानै बिनि आखल आखु आरो बिनि हुदाफोरखौ आरो बिनि आखुफोरखौ आबुङै फरायथौनो हागोन आरो मिथिनो हागोन आरो बेनिफ्राय नोंथाङा गोबां बिथिङाव मुलाम्फा जागोनखौ जों नुनो मोनो। मानोना जोंनि महरानो जोंनि आखल आखुनि आयना बादि आरो जोंनि आखल आखुखौ बे जोंनि साननाय हनाय आरो जोंनि सोलेरनि माखासे दाथायफ्रानो जोंखौ आयनायाव गावनि महरखौ जेरै बायदि दागोफोर थानायफोरखौ नुजाहोयो बेबादिनो जोंनि आखलनि आयनाखौ नोंथाङा जोंनि सोलेरनि अंगनि दाथायफोरनि जोहैबो नोंथाङा मोनथिनो हागोन। फै जों जोंनि सोलेरनि दाथाय आरो अंगफोरखौ नायनानै मानसिनि आखल आखुखौ माबोरै सिनायनो हायो बेनि सायाव नायसोमदिनि। मानुषिनार सहज उपाय मानसिखौ सिनायनायनि गोरलै राहा बे बिजाबनि सायाव बासिख्ल' नोंथांमोननो कन्टेन्टखौ आङो बर'आव राव सोलायनानै हरबाय थानो नाजानाय जागोन। क माकर निचिना जुदि पुत्रर मुख হয় অর্থাৎ যদি পুত্ৰৰ মাকৰ গৰি হয় তেন্তে এই পুত্ৰ সুখেৰে সুখ হয় তেওঁৰ উন্নতি হয়। मा होनदों? बिमानि बादि जाय फिसाज्लानि मोखाङा जायो थामहिनबा जुदि बियो बिमानि महर लायो अब्ला बियो बे फिसाया खोब सुखुआव जिउ खांनो हायो तेवर उन्नति होयो आरो बेहा जिउआव मा होनो जौगाखां जायो। बुंफिनदों बिमानि मोखां बादि जाय फिसानि मोखाङा जायो थामहिनबा जुदि बे फिसाया बिमानि मोखांजों एखे रोखोमनि जायो अब्ला बियो सुखुयै जिउ खांनो हायो आरो बिनि जिउआ मा होनो जौगाखां जायो। ख এইদৰে দেউতাকৰ দৰে জীয়েকৰ যদি মুখৰ গড় হয় অৰ্থাৎ কইনা যদি বাপেক গড়ি হয় তেন্তে সেই কইনাৰ সুখে সুখ হয়। मा होनदों? जायनि फिसाजोआ बिफानि मोखां बादि लायो थामहिनबा जायनि फिसाजोआ बिफानि महर बादि जायो अब्ला बे फिसा हिन्जावा जिउआव मा जायो होनदों? सुखु आरो सुखुखौल' मोननो हायो होननानै बुंदों। जाय फिसानि मोखाङा बिफानि बादि आरो बिफानि बादि महर लायो बियो बे फिसाजोआ जिउआव सुखु आरो सुखुखौल' मोनो होनना बुंदों। दानिया ग ঠিক এইদৰে এই কথাৰ প্ৰমাণ পোৱা গৈছে যে প্ৰীতিৰ দৰে মুখৰ পুত্ৰ প্ৰায়ে দুখী হয়। आरो मा होनदों? गआव थिग बेबायदिनो मोनसे खोथाया फोरमान जादों दि बिफानि बादि जाय फिसालानि महरा जायो बिहा जिउआव गोबां दुखु जारला सहायनो गोनां जायो। बेखायनो बिमानि मोखां लानाय मानसिया खाफाल गोनां जायो आरो जाय मानसिया थिग बेबायदिनो मा होनदों? जाय मानसिया बिफानि बादि मोखां लायो बे फिसाया फ्राय दुखुजोंनो मा जिउ खांनो गोनां जायो होनदों। ঘ মাতৃৰ দৰে মুখৰ কইনা সত্ত্বে দুখী
हय आरो बिमानि बादि जायनि फिसाजोनि महर मोखाङा जायो बेबो दुखुआव जिउ खांनो गोनां जायो किबा নহয় কিবা प्रकारे তেওঁৰ জীৱনত दुखे कुलाय पासिये नथरा হয় माने बिमानि बादि जायनि फिसाजोआ मोखां जायो बियो थारैनो दुखी जायो आरो माबा नङा माबा जाथाय बिजाथायजों नारसिम जानानै बियो मा जादों जीवनाव दुखे कुलाय पासिये नथरा হয় मा होनदों दुखुआ खादायावनो मा जायगा जायो होनना बुंदों जाय बिमानि मोखां फिसाजोआ बियो जिउआव दुखी जायो आरो माबा नङा माबा जाथायाव बिनि जिउआव गासै दुखुआनो खादायाव लाख' हायै जायो थामहिनबा दुखुआनो बांद्राय जायो होननानै बुंदों जीवर মানুহৰ মুখৰ হাঁহি দেখা নাযায় স্বাভাৱিকতে তেওঁৰ কুটিল স্বভাৱ হয় চীনত এষাৰ কথা আছে যে যি মানুহৰ হাঁহিব নেজানে তেওঁ কেতিয়াও দোকান খুলিবলৈ যাব নালাগে সঁচা কথা দি মানুহে হাঁহিব নেজানে বা হাঁহি ভাল নাপায় ফুল ভাল নাপায় সন্দিত ভাল নাপায় তেওঁ অইনাছে এজন মানুহৰ হত্যা কৰিব পাৰে मानदों जाय मानसिया मिनिनो रोङा बियो सरासनस्रायै मा होनदों रागा गोसा आरो गाज्रि आखुनि जायो चीन हादराव मोनसे खोथा दङदि जाय मिनिनो रोङा बियो मालाबाबो दखान एबा गला खुलिनो थांनो नाङा होनदों आरो सैथो खोथाया बेनोदि मिनिनो रोङै मानसिया मानसिखौ मोजां मोननो हाया बिबार बिफांखौ मोजां मोननो हाया आरो बियो जोबोर अयनाय भाबै मानसिखौ सिथारनो बुथारनो हायो बेनिखायनो जाय मानसिया बिबार बिफां मेथाइ बायदिसिना खोनासङा बे मानसिनि जानथायाव थानायनि खोब गोनांथि दङ मानोना बिदि मानसिया जोबोद अनागारि आखुनि जायो स'आव मा होनदों शरीৰৰ तुलना যিজন মানুহৰ মূৰটো প্ৰশান্ত ডাঙৰ তেওঁৰ বৰ গৰ্বিত স্বভাৱৰ হয় মানে देहानि दाथायनिख्रुइ जाय मानसिनि खर'आ जोबोद गिदिर जायो बियो जोबोद दुगामारा आखुनि जायो होनदों मानों देहानि दाथायजों बे मानसिनि खर'आ जेसेबां गिदिर जानांगौ बेनि जुदि बांसिन जायोब्ला बे मानसिया जोबोद दुगामारा आखुनि जायो चारिचुकिया मुखर मानुबर हत्ते धूर्त प्रकृतिक হয় आरो जायनि मोखाङा ब्रै मोखाङारि थारमाने दुलुर दालार नङा बे मानसिनि मोखाङा बे मानदों चारिचुकिया मुखर मानुबर हत्ते धूर्त प्रकृतिक হয় आरो मा मोनब्रै खना बिन्दोनि मानसिनि या थारैनो बियो मा दुथां आखुनि जायो जायनि मानसिनि मोखाङा दुलुर दालार नङा बा लावजित नङा बेयो ब्रै खनाआरि बादि जायो बेबायदि मानसिया जोबोद दुथां आखुनि जायो যি মানুহৰ মুখৰ গল সেই মানুহ প্ৰায় ধনী হয় আৰু जाय मानसिनि मोखाङा दुलुर बियो मा होनदों जोबोद दोहोनि जायो होनदों जाय मानसिनि मोखाङा दुलुर बियो जोबोद दोहोनि जायो होननानै बुंदों जी মানুহৰ मुखखन गल সেই মানুহ প্ৰায় धनी হয় आरो जाय मानसिनि मोखाङा गल जायो बेबादि मानसिया मा प्राय दोहोनि थाखा फैसा गोनां रांखावरि गोनां जायो होननानै बुंदों जिय शरीरतर अनुपातत मुखखन যথেষ্ট সৰু হলে সেইজন মানুহ হতে কৃপণ স্বভাৱৰ হয় লগতে যদিও তেওঁৰ মুখ মাইকীৰ মানুহৰ মুখৰ দৰে মিহি নুম পাতল গোবৰ ৰেখা থাকে কিন্তু গবিহীন হয় তেন্তে সেইজন মানুহ প্ৰীতি হ'ব নোৱাৰে অৰ্থাৎ সন্তানৰ জন্মক হ'ব নোৱাৰে जाय मानसिया देहानि दाथाय बादि जायनि मोखाङा फिसा आरो बै मानसिया थारैनो जोबोद खिबु सेरथे खिरफिन जायोब्लाबो खिरफिन आखुनि जायोब्लाबो बिनि मोखाङा जुदि हिन्जावनि मोखां बादि मिहि जायो आरो खोमोना खम जायो आरो
दारियाव मा सिन थायो नाथाय दारि गबबिहीन आरो दारि गैया अब्ला बै मानसिया बिफा जानो हाया एबा फिसा हौवा जोनोम होनो हाया होननानै बुंदों। जाय मानसिया सोलेरनि दाथाय बादियै जोबोर फिसा बिनि मोखाङा अब्ला बे मानसिया मा थारैनो कृपेन आखुनि जायो अब्लाबो बियो हिन्जाव मानसिनि मोखां बादि जायोब्ला जोबोद मोखां बादि मिहि आरो खोमोन गैयै दारि गैयै आरो साबदारि गैयै जायो अब्ला बै मानसिया बिफा जानो हाया आरो गथ' जोनोम होनो हाया होननानै बुंदों। दानिया जोङो देहानि दाथायखौ नायनानै जों माबोरै सिनायनो हायो बेखौ नोंथाङा बे फरायथौनायनि जोहै मिथिनो हागोन। दा आङो मेगनखौ नायनानै मानसिखौ माबोरै सिनायनो हायो। सुकुर फाटा कला आरो घन हले हु लक्षण হয় माने मेगन मुसुगुरा मेगननि खोमोनफ्रा जुदि गोसोम आरो रोजा जायोब्ला बियो मोजां आखुनि जायो होनदों। क सुकुर फाटा निषिद्ध हुग्न आरो कपिल रঙर हलिय मानुर भाग्यबान बा भाग्यवती হয় माने जाय मानसिनि मेगननि गाबा गलापी जायो बियो जोबोर भाग्यबान आरो बेफोरबायदि हिन्जावा खाफाल गोनां जायो होननानै बुंदों। ग किन्तु सुकुर फाटा मता हले कुलक्षण বুলি ধৰিব পাৰে माने सुकुर मेगन मुसुगुरा जुदि दांग्रा दांग्रा गिदिर गिदिर जायोब्ला बेयो मा गाज्रि लैखोन होननानै जों बुंनो हायो। जाय मानसिनि मेगननि मुसुगुरा जोबोद गिदिर गिदिर बे मानसिनि मा होनो आखला गाज्रि होननानै जों बुंनांगोन। थामहिनबा कुलक्षण गाज्रि आखु बेहा थायो। जाय मानसिनि मेगन मुसुगुरा जोबोद नांनायनि बारा गिदिर बिनि खोमोनफ्रा बे मानसिया मा गाज्रि आखुनि जायो। दानिया फैदो खर'नि दाथाय बादियै हौवा आरो हिन्जावखौ जों माबोरै सिनायनो हायो। क पुरुषৰ মূৰৰ ডাঙৰ হলে তেওঁ জ্ঞানী লোক হয় লগতে স্মৃতি শক্তি প্ৰকট হয়। मा होनदों क हौवा मानसिनि खर'आ जुदि जोबोद गिदिर जायो अब्ला बियो जोबोद गियानि जायो लोगोसे बिनि गोसोखांथि गोहोआ गोबां जायो। हौवा मानसिनि खर'आ जुदि गिदिर जायो बियो गियानि जायो लोगोसे बिनि मा गोसोआव लानो हानाय गोहोआ गोख्रों जायो होननानै बुंदों।